संबिजि भारतनि संबिजिदा जोंखौ रैखाथि होनायाव मानोथो फेलें जाखो होनबालाय जोंनि हारिखौ गुबुन जौगानाय हारिफ्रा मिथिस'हायै समनिफ्रायनो नोंसोरनि बे जाथारै सिमाङा आंनि संसारखौ फोजोबस्रांबोबाय नों फैफिनाबा आं मा मिजिं लानानै थाबावनो आं गमामा खोब गोजोननाय मोनदों बर'फ्रा जोंनि दर्शकफोरा बिराद अनसायनाय होदों उन्दैनिफ्राय गिदिरसिम बोराय बुरैहालागै गासैबो एन्जय खालामनो हानाय बादि बे सावथुनखौ बानायनाय जादोंमोन आरो गमामानो गासै स्टेजनि बैसोनि गासै दर्शकआनो मोजां मोनदों बेनिखाय आं जोबोद मोजां मोनदों बे सिनेमाखौ दिनैसिम बबे हलाव आरो बबे ओनसोलाव दिन्थिनाया सोलिबाय थादों बायदि ओरैनो हलावथ' दासो रिलिज जादों 15 थारिखनिफ्राय साया सिनेमा टंलायाव आरो गल्ड सिनेमा क'क्राझाराव ओमफ्राय बिनि अनगायै बिनि सिगांनिफ्राय अक्ट'बरनि प्रथम सप्तानिफ्रायनो गामि गामि दिन्थिगासिनो बेफोरबो साक्सेसफुलि जालांबाय थादों आरो दाबो कन्टिनिउ जादों जोलै सावथुनाव सोर सोर रल सिमां सैनारि पेन्जि ब्रह्म आरो राजा प्लिज काम राजा नार्जारिया एक्टरबो जोंनि फिल्मनि आरो एस'सियेट डाइरेक्टरबो मानोना आं डाइरेक्टर प्रडिउसार आरो एक्टिंबो खालामदों बेनिखाय आंनो गोगोम मोनसे आखाइ नांगौमोन आगदा आखाइ बे राजामोन थेंक्स टु राजाखौ आं साबायखर होयो जे आं बेनि मददाव बे सिनेमाखौ जोलैनि मिनिङा मा जोलैनि गाहाय उद्देश्य मिनिङा बर'नि गेजेराव जिथु प्रब्लेम फैदोंमोन 90 दशकनिफ्राय आरम्भ खालामनानै 90 दशकनिफ्राय आरम्भ खालामनानै दाहालागै जागासिनो एफा एनै नाथाय खम जालांबाय बे थांनाय 20-30 बोसोराव जेसे खस्थ' मोनदोंमोन जेसे मानसि बुथारजादोंमोन जोंनि बेनि उनाव ओरैबायदि माने सोंलु फैदोंमोन जे बर' मानसिफोरा बर' गथ'फोरा बुथारजाजोबबा मा जोलै सोर थाबावनो जोलैयानो गोमाजोबजासिगोन नामा ओरै होननानै मोनसे सोंलु फैदोंमोन बेखौ बे जिहेतु काहानिया बे बायदिनो जोंनि सावथुननि बेनिखाय नामखौबो बेखौनो दोनबाय आरो जोलै बायद' नोंथाङा जे सासे मुंदांखा फेशन डिजाइनार बयजोंबो सिनायजानाय बे खेत्रआव बर' सावथुन मुलुगाव मा मेसेज बुंगोन आथिखालाव जे बर'फोरनि गेजेराव सिनेमा हलाबो खमायलांदों गंसेबो गैया दिनैसो फार्स्ट क'क्राझाराव गल्ड सिनेमा नुजाफिनदों बे बिथिङाव बायद'आ मा बुंगोन मोनसे फिसा कारेक्सन आं फेशन डिजाइनार नङा आं सल' लिरगिरि आं स्क्रिप्ट लिरो डाइरेक्सन खालामो प्रडाक्सन खालामो आरो एक्टिं खालामो चान्स मोनबा फिल्मफोराव बेनो ओमफ्राय नोंथांनि सोंलुनि जवाबाव आं बुंनोसै जे जोंनि फिसा जायगाफोराव जेनेबा क'क्राझाराव गल्ड सिनेमाया फसंबाय हल बे जोबोद गोजोननायनि गोजोनथाव बाथ्रा गोजोनथाव खौरां बेयो आरो साया सिनेमा टंलायाव दङ बेबो बिराद मोजां खौरां नाथाय जोंनो आरोबाव हल नांगौ फिसा हल नांगौ जेखौ मिनि हल होनना बुङो 200-250 सिट नांलाया दे फिसा माबानिबाबो जेने केपासिटिनि हल गोबां फिसा जायगायाव जोंनो नांगौ जेनेबा गरेस्वराव अदालगुरियाव हरिसिंगायाव बिजनि बङाइगाव बेफोर फिसा जायगायाव जोंनो मिनि सिनेमा हल नांगौ आरो बेखौ बनायनायाव जोंनि सरकारा आवगायबोनांगौ आरो सापर्ट खालामनांगौ आरो सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ जाय माने एन्टारप्रेनिउराल जिथु स्किल दोङो माबा मोनसे बानायनायनि जिथु गोसो दोङो बेबादि सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनानै बे हल दिहुननायनि खुरांखौ सावरायनांगौ सरकारा आथिखालनि जाखांफु फावखुंगुर लाइमोनफोरनि सायाव बायद'आ मुलुग दरबारसिम लांनायनि फैबाय थानाय समफोराव खामानि मावगोन नामा बायद' निस्सय खामानि मावगोन चान्स लागोन जों आसा खालामो बेबायदि मावलांबाय थानो हागोन बायद' जोंनि फिल्मखौ प्रडिउस खालामनायाव बेसेबां सम नांदों प्रडाक्सन माने शुटिंआ आंहा 20-22 दिन लादोंमोन ओमफ्राय पस्ट प्रडाक्सनावसो बारा दिन थांदोंमोन आरो 7-8 मासाव पस्ट प्रडाक्सना जोबदों जेरै एडिटिं मिउजिक बाजेटनि गेजेराव बे फिल्मखौ बाजेटखौ थिग आं खिथानो हाया मानोना बे आं दाबो जोबाखै बाजेटखौ लानानै
नायनांगोन दायो आंथ' खारथिंगासिनो दायो मयथ'थ' सिनेमाखौ रायजो राजाफोरनि जोबोद अनसायनाय मोनदों आरो औ मोनदों बेखौ लानानै आं जोबोद गोजोनदों थेंक इउ आथिखालाव बेसेबां सिनेमा you. कालेक्शन जाबाय एक न एक दिन तो हमारे हत्थे चढ़ ही जाएगा Hello? You are Bunsri? Yes, Please come to India. I want to see you. তাই ইমান সাহসী ছোৱালী আছিলে এই গতিকে তাই আজি তেওঁ মানে প্ৰুভ কৰিছে যে তাই কিবা এটা কৰিব পাৰে তাৰ কৰাৰ কিবা আছে স্কিল আছে এইটো তেওঁ মানে দেখুৱাবলৈ চেষ্টা কৰিছে আৰু শুনিছোঁ বহুত মানে কিবা পাইছে ৰাইজৰ সমাদৰ পাইছে তো ইয়াতো এনেকৈ তেওঁ এই চিনেমাৰ পিছত আৰু এটা বেলেগ বেলেগ দিশত তেওঁ আৰু আমাৰ কলা কৃষ্টিটো ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে আগুৱাই যাওক তাকে মই কামনা কৰিছোঁ Thank you. Thank you. नोंसोर माखौ नायदोंमोन ना जोलैखौ नायदों औ माबायदि मोनदों नायनानै जों बिराद मोजां मोनदों आरो जेनेबा बर' हारिखौ गुबुन हादराव मोजां मोनदों मोजां पारफेक्ट एक्ट थिगैनो माने गाबलायलायबायबो एसे माने जोंनि बर'नि माबाया बेवहाय बेरखायजोबदों नालाय दे आंनिबा जोलैया वान अफ द बेस्ट होप माने नियर फिउचाराव फैगौ टाइमाव माने गान्जा फाग्लाखौबो नुबावगोन खोमा माबायदि मोनदों नायनानै मोजां जोलैखौ मोजां मोनदों मोजां ना दं माबायदि मोनदों जोलैखौ मोजां मोजां मोनदों मोजां जादों ना गोजोननाय मोनदों औ जोलैफोरा बेबायदिनो गोदान गोदान माबाफोरखौ दिहुनबाय थादों जों उरिहालागै नायबाय थागोन आरो गोजोननाय थाबाय नोंसिनि सायाव मोजांमोन मुभिया बिराद मोजां औ बिदि मुभि लाबोनो हादों गोदो मा जायामोन आं माने हलाव जेला हाबदों जेला खारदों माने मानसिफ्रा जोंनि इयुथफ्रा जोलैयाबो बिराद मिनिंफुल जोंनि जोलैया गोमालांहां बाट बे माने मोजांथारमोन आरोखि मुभिया आंनि हार्टखौ टाच खालामदों माबायदि नोंथाङा नायनानैथ' मोजां मोनबाय गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानै नेबाय थादोंमोन दिनै नुबाय गोजोन मोनबाय आरो गोजोननाय मोनबाय दा बे मुभिया जाहैबाय सिगाङाव मोनसे समावहाय फेक इनकाउन्टार जाबाय थादोंमोन आरो जोंनि हारिनि सायावहाय जोंखौ फोजोबस्रांनो हाखाया जोङो थांनानै थाखागोन दा बेखौनो बे मुभिनि गेजेरजों देखायदों आरोखि जोलैखौ नायदोंमोन ना औ माबायदि मोनदों जोलैखौ नायनानै जोलैखौ नायनानै जोंनि बर'आ माबायदि गादब जादों जेनेबा आर्मिफोरजों बेखौ जों बुजिनो मोनबाय मिथिबाय आरो खारनांदोंबो बेखौ नायनानै जों मोजां मोनदों आरो जोंनि उन जोलै गथ'फोरा जेनै बिदि थाजादों नङा होमबा औ बेखौनो नुनो मोनदों बेखौनो नुदों मोजां आब' जोलैखौ नायनानै नों माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों औ आरो माबायदि फिल खालामदों नोङो बे फिल्मखौ नायनानै मा खोथा बेरखांदों सिनेमायावहाय माने गोदो गोदायनि जानाय बाथ्राफोरखौ गोसोखाङो जाथायनायफोरखौ रिफ्लेक्ट खालामदों मुभिया बिराद मोजां जादों इट्स असम मुभि बिराद माने मोनसे मेसेज माने जोंनि ससाइटिनि थाखाय जोङो बिराद आगोलनिफ्राय बोरै माने बिराद जोंखौ नेग्लेक्ट खालामनाय बेखौनो रिफ्लेक्ट खालामनाय बे मुभिया गोजोन्थों जोंनि बर'नि सायाव बर'नि सायाव